এটা আপোনাৰ পৰিয়াল কিমান আমাৰ পৰিয়াল আপোনাৰ পৰিয়ালটো মানে ফাছুনিৰ পৰিয়াল পৰিয়াল নাই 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 মানে ক'ত গ'ল আছে ককাই ভাই ঘৰ না আপোনাৰ একটি পৰিয়ালটো মই বিয়াই হোৱা আচ্ছা কেনেকৈ পৰিয়াল যাব ন এতিয়া আপুনি ভাবি না নাই বিয়া পাতিম না নাই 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 নাপাতো দেই কেলে লোকে মানে এনেকা ইমান ধুনীয়াকে মানে সংসাৰ এনেকা সংসাৰ যে কৰি গৈছে এতিয়া কি বিয়া পাতিম নো আৰু ন বুঢ়ীয়ে হ'ল বুঢ়ী হ'ল যদি কোনোবা যদি আজিয়ে লৈ যাম যদি ভাবে নহয় যদি লৈ যাম বুলি কয় নহয় নাযাওঁ কেতিয়াবা আপুনি ভাবে না বোলে মোৰতো শুনি ল আপুনি কেতিয়াবা ভাবে না ময়ো মানে বিয়া পাতিম ভালকে ল'ৰা ছোৱালী একে ভালকে সংসাৰটো কৰি যাম বুলি ভাবে না এতিয়া নাভাবে আৰু কেলে এতিয়া সময় নাই আৰু এইবিলাক ক'ত গ'ল সময়টো তেতিয়া গুচি গ'ল আৰু আগতে কথা অলপ পাতিম সেইখনে এতিয়া আপুনি কি বুলি ভাবে কওকচোন নিজকে কিবা এটা কিবা মানে থাকি গৈছে নেকি কিবা এটা মই ভুল কাম কৰি গৈছে নেকি হেল্ল' लोगोफोर आरोबाव दिनै आं दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै आङो फैलायबाय मोनसे नैबे मिसिं कमिउनिटिनि जायगायावहाय बे जाहैबाय बेकिलि गामियावनो आङो नै दायो सार्भेयाव दिनै फैलायबाय आरो बिनिबो माखासे नुथाय आरो बिथांमोननि माखासे रायलायनाय आरो माखासे सोर बबेनिफ्राय बेयाव हाबा जाफैनाय बिराद नारादर मानसि लोगो मोनबाय माने आङो ओंखायनो सोबखौथ' आं लाजोबनो हाखादिया थेवब्लाबो र' आं एसे फेसबुक नाग्रोन दे बिनि उनाव आं दसे रायलायफिनसै बे बिथाङाबो एकदम मैया दाख्लैनिफ्राय आंजों बिराद हेफाजाब होबाय दं बिथांखौ आङो लास्टआव मा बुंनानै बुंगोनथाय थेवब्लाबो ओमफ्राय नैबे जा बायद'आबो फैबाय र' आं एसे फेसबुक लागोन दे बिनि उनाव खोथा बुं नैरोजाय ओमफ्राय जोंहा नैबे थाबाय भुट प्रेसिडेन्ट ओमफ्राय नैबे फंबायाबो जाहैबाय ओरैबायदि मदद होबाय दं दा जों न'आव नै न'खौ नायबाथ' न'खौ मोननांगौ बायदि मोनदां आन्दासावहाय ओमफ्राय नैबेजोंसो रायलायनां ड्रेसखौ नायनानै माबायदि सानदों नोंसोरो मानसिया मिरिना नोंसोर एक्सुवेलि बिसोरखौ मिरिबो होनबाबो बुजियो बैसां होनबा मिथियो खिन्थु मिसिं होनबा बांसिन फ्राय मानसिया मिथियो आरो दै गोजानफ्रावहाय मिसिं होनबासो मिथियो खिन्थु बिसोरो मिरि बा सोरबा बैसां होनना बुङो जोंनि लकेलिटि मानसिफ्रा खिन्थु मिसिं होनबासो बांसिन मिथियो बे जाहैबाय खिन्थु आं इजों रायलायगोनसै नों बहानि मोन गुवाहाटीनि आच्छा नुबायना नोंसोर खोनाबाय जानांगौ ना नोङो बेयाव हाबा जानो खै बोसोर जाखो 10 बोसोर जाबाय 10 बोसोर वाव ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसालाना बे सासेल' फिसाला ओमफ्राय नोंना हौवाया मा मावो खेथि ना बोरै लोगो मोनलायनाय एसे खिन्थिदोब्रा गुवाहाटीयाव कम्पानियाव आच्छा आच्छा होमबा रं नाम्बार जाहैबाय नामा बिदि आरोना आच्छा ओमफ्राय नोंनि जोनोम जायगायाव गामिया रङिया आच्छा ओमफ्राय गुवाहाटीयाव आइ आफाया बावबाय नामाब्रा बायनानै थाबाय आच्छा होमबा नोंस्रा बिमा बिफाया बर' रोङा नोंस्रा जेनेबा बिब' बिनानाव बिदा फंबाय साबेसे आंनि बिफं खासे बिनानाव खासे आच्छा बिनानाव बिसिन हाबा जाबाय राजस्थानाव आच्छा राजस्थानाव वाव मारवाड़ी मानसि बेनिफ्राय दायो 7 ओमफ्राय नोंस्रा जेनेबा मा होनो मा टाइटेल लिरोमोन नोंस्रा ओजोंहाय दैमारि माथो बेयावनो हाबा जाखांनायनि उनावसो फैबाय होमबा बै समाव नोंसोर बे मिसिं होननायखौ नों मिथिफेरोमोन नामा मिथिफेराखै बै समाव होमबा आच्छा बेयाव फैनासो ओमफ्राय ओजोंनि जायगा बिनि जायगा माबायदिमोन बै समाव नों फैनाय समाव माबायदि मोन्दोंमोन गोसोखौ जेनेबा मा बुंगोन मोजांनो मोजां फार्स्ट फैजेननायाव एसे बोरैबा मोन्दोंमोन खोमा बोरैबा मोन्दोंमोन थांफिननो लुगैदोंमोन ना मा रोखोम थागोन मा रोखोम खालामगोन खेथि बाथि गैखायाखैमोन ना ओजोंथ' बिदि मावफेरामोन नङा होमबा माइ हायाखै गायाखै आं मिथियाखै बेयाव फायनानै रोंबाय आच्छा ओमफ्राय दा मिसिं रोंबाय पारफेक्ट आच्छा अके ओमफ्राय जाने फंबाया एसे दिनैबो एसे दिन्थिलांसैलाय नैबे बायद'आबो जों थाफाबाय दंलै बायद' नमस्कार बे जाहैबाय बेकिলি ना আপোনালোকৰ গাঁৱতো মই দেখিছো বহুত পানী হয় হয় না এইটো সাইডত পুৰা এটা মানে পানীটো মানে আপুনি কি ক'ব বিচাৰে এইটো এৰিয়াত মানে আমাৰ যেনেকুৱা পানীৰ বিষয় পানী এনেকৈ পথাৰ নদী ইফালেতো মাথাউৰি ভাঙিলে সোমায় মাথাউৰিটো প্ৰটেকশ্যনটো দিলে হৈ যায় আৰু কিন্তু এইটো মাথাউৰি কিনে এনে কিনা দিলে পানীটো তেনেকৈ নোসোমায় কিন্তু সোমাই যদিও পটককৈ গুচি যায়গৈ ইমান হেৰি নকৰে ডিষ্টাৰ্ব নকৰে তথাপিতো এই মাথাউৰিটো ছিঙিলে মানে পুৰা ডিষ্টাৰ্ব দিয়ে গাহৰি হাঁহ কুকুৰা গোটেই উঠাই লৈ যায় পাত্তাই নাপায় মানে আপুনিতো ইয়াতে জন্ম ইয়াতে জন্ম আগতকৈ এতিয়া পানীৰ ব্যৱস্থাটো কেনেকুৱা অৱস্থাটো পানীৰ অৱস্থা মানে আগতকৈ পানীটোতো
পানীটো হয়তো তেনেকৈ যায় নদী পানীহে নদী হেৰি হয় পানীটো বাম হৈ গ'ল ওপৰে ওপৰে বেছি যায় আগৰ পৰা আছে বাৰু পানীটো এতিয়া আপোনাৰ পৰিয়াল কিমান আমাৰ পৰিয়াল আপোনাৰ পৰিয়ালটো মানে ফাচুনিৰ পৰিয়াল নাই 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 মানে ক'ত গ'ল আছে ককাই ভাই ঘৰ না আপোনাৰ একটি পৰিয়াল মই বিয়াই হোৱা আছে কেনেকৈ পৰিয়াল যাব এতিয়া আপুনি ভাবি না নাই বিয়া পাতিম না নাই নাপাতো দেই লোকে মানে এনেকা ইমান ধুনীয়াকে মানে সংসাৰ এনেকা সংসাৰ যে কৰি গৈছে এতিয়া কি বিয়া পাতিম নো আৰু বুঢ়ী হ'ল যদি কোনোবা যদি আজিয়ে লৈ যাম যদি ভাবে নহয় যদি লৈ যাম বুলি কয় নহয় নাযাওঁ কেতিয়াবা আপুনি ভাবে না বোলে মোৰতো শুনি ল আপুনি কেতিয়াবা ভাবে না ময়ো মানে বিয়া পাতিম ভালকে ল'ৰা ছোৱালী একে ভালকে সংসাৰটো কৰি যাম বুলি ভাবে না কেতিয়া নাভাবে আৰু কেলে এতিয়া সময় নাই আৰু এইবিলাক ক'ত গ'ল সময়টো তেতিয়া গুচি গ'ল আৰু আগতে কথা অলপ পাতিম সেইখনে না এতিয়া আপুনি কি বুলি ভাবে কওকচোন নিজকে কিবা এটা কিবা মানে থাকি গৈছে নেকি কিবা এটা মই ভুল কাম কৰি গৈছে নেকি এনেকে ভাবে নেকি ভুলটো কি কৰা এইটোতো আৰু কি ভুল বুলি ক'ম এতিয়া আছে এতিয়া আপুনি কিবা এটা মানে কি গম পাইছো মই আপুনি বেয়া নাপাব মই সুধিম আপোনাক কেলে মানে সুধিমেই আপোনাক আপুনি বেয়া পালেও কিবা পালে মই সুধিমেই মানে সুধিমে মোৰ মানে সুধিবলগীয়াটো শেষ হোৱা নাই আপুনি বিয়া নাপতা কাৰণটো কি মই সেইটোৱে জানিব বিচাৰো কাৰণ একো নাই মানে কাকবা পচন্দ কৰি পোৱা নাই মনত দুখ পাইছো মানে মই জীৱনৰ সেইটো নাপালে মই বিয়াই নাপাতো মোক নালাগে আৰু বোলে এনেকুৱা কাৰোবাৰ লগত দুখা খোৱা বা দাখা খোৱা এনেকুৱা আছিলে সঁচা কথাটো কোৱা না বাইদেউ মোক বাইদেউ ओमफ्राय मा जाहैबाय ना आङो बायद'खौ माने आं दाखालि माने सोंनो सानबाय थादोंमोन दै मा जाहैबाय माने बायद'आ माने हाबा जामाराखै एक्चुअलि नंमारगौ खिन्थु बे खोथा सोंनायखौ गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों आं बेखौ मिथिला थेवबाबो माने आं दाहाय उनाव सोंबावगोन आङो वाव मा जाहैबाय मेंग्लिनाय देहा लानानै दिनै जाय ससे भिडिअ बानायबाय दहायबो आं सासे बै जों सासे सिख्लाखौनो होननांसिगोन आं माने हाबा जायाखै नालाय जेला जों दायो नै आदाबो दङ जे सासे जोंहा फंबायबो दङ साथामजों जों फुंनिफ्रायनो एखेबारे बै फंबायबो बिराद मदद होबाय आंखौहाय आंनि माबाजोंहाय बिसोरखौहाय आइडिजोंहाय बिसोरखौ आङो होनानै बिराद खामानि बाथायबाय खिन्थु खामानिबो जादों बिरादनो आरो जोंहा सासे दंबाय बेयाव सासे ओमफ्राय सासे आरो सासे दंबाय सासेबाव ओमफ्राय आरो सासे दंबायो साब्रै बिदिनो आरोना माखासे फिल्डआव गिदिङोब्ला माखासे बेफोरबायदि बबेबा जायगायाव गिदिङोब्ला बायदिसिना जाथाय बा बायदिसिना मानसि लोगो मोनो ओंखायनो दहाय आं जाय बायदि मानसिजों रायलायदोंमोन बे जाहैबाय जोंहा भेकिलिनि ना बियो भेकिलिनि बुथ प्रेसिडेन्टमोन नामा बियो बायद'आ आगरिखा होननाय आरोना फेगु ना माथो बे फेगु दले बिथाङा नंमारगौ हाबा जामाराखै बे माने खाफालनि बाथ्रा आरोना बेखौथ' जों रावबोथ' जेबो बुंनो हाया सोरनिबा खाफालाव माबे समाव मा फैयो बबे समाव मा फैया बेफोर जाहैबाय माने गासिबो भगबाननि लिरनानै हरनाय जों बेखौ रावबो बुंनानै बा जों बेखौ रावबो बानायनो हाया बा जों बेखौहाय बानायनो हाया आरोखि बेनिखायनो आंनि बुंनाया नैबेसोहाय नैबे दासान्दिहाय ना न'नि सार्भे खालामनाया सोलिबाय दङ दायो माने मैयानो लास्ट डेटमोन 13 थारिखआव ओमफ्राय मा जाहैबाय दायो बारायनानै 18 थारिखसिम होदों आरोखि ओमफ्राय दायो जों न'खरसेयाव फैलायबाय मोनसे बेखौनो जों दिनैबो आरो बेखिलियावहाय बेयावनो लास्ट आङो फाइनाल लास्ट आरो बे गामियावहाय लास्ट माने जोबथा होननानै आं बानायबाय आरो समाबो जाबाय नालाय सानाबो हाबथारसै रिमै जिमै जाबाय ओंखायनो आङो नोंथांमोननो नैबेखौनोहाय आरोबाव दिनैनि बे सार्भेनि भिडिअखौहाय एसे क्लिप लानानै दिन्थिलायबाय नोंथांमोना सोरबाफोर बायदिया जुदि दिनैसिम साफायाखैब्ला बा सार्भे खालामाखैब्ला गिनांगौ गैया माने टाइमा बारायबाय 18 थारिखसिम जाबाय ओंखायनो जायफोरा दिनैसिम बा सोरनिबा जाय न'खराव थाङाखै बा सोरनिबा न'खराव मालाबा सोरबाया न'आव थायाखैमोन बा सार्भे खालामनो मोनलाङासै बा जिअटेक खालामलांनो मोनासै एबार माने नैबे कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों आरोबाव फिन खेबसे लेंहरलायनानै जोङो मथ'थे नैबे सार्भेखौ खालामनानै लानाया गाहाम जाहाथे माने थालांहोनाङा आरो बे जाहैबाय बे सार्भेया 2000 माने 5 बोसोरनि सिम टारगेट लादो आरोना 5 बोसोरबो जानो हागौ बा बिनि गोबावबो जानो खिन्थु 2000 जेला जों 18 सनाव आङो जिअटेक खालामदोंमोन बै समावबो माने बोसोरबानिल' फैदोंमोन बोसोरबानिफ्राय दिनै जाय 2018 सननिफ्राय नैबे दा नैबेखौ नायोबा जोंना मथ'थे 12 बोसोर जाबाय
ओंखायनो माने बेफोरबायदि आइडि बानायनाया मोनसेल' चान्स फैयो बा बोसोरबा बोसोरब्रै 10 बोसोरनि गेजेराव मोनसेल' चान्स फैयो बेनिखायनो नैबे चान्सखौहाय जोङो रावबो गारनाङा माने बोसोरनि गेजेराव मानसिया मा जायो मा बेरो रावबो बुंनो हाया दासो मोजां गाबोन समफोर मा जागोन बेनिखायनो जों रावबो बुंनो हाया बेनिखायनो जुदि खाबु मोननायावनो जोङो बे बुस्थुखौ बानायनानै लानाया आंनि थाखाय मोजां होननानै आं सानो आरोखि ओंखायनो आं बारा बुंला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबलायबाय आरो माखासे सोरजोंबा जमनि थमनिबो खालामबाय आङो सोरबाफ्रा गाज्रि मोननो हागौ आं बेनिखायनो सिगाङावनो खावलायखानाय थाबाय नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंब्लाबो मथथे गाज्रिखौ मोननांला आं बुंबाय आरो ओंखायनो सोरबाफ्रा जुदि कमेन्ट बक्सआव जुदि सोंहरोबा आं मोजां जुदि कमेन्ट बक्सआव जुदि नोंथांमोना सोंहरोब्ला निस्सय आं रिप्लाइखौ होगोन ओंखायनो आङो दिनैनि नैबे बेखिलि गामियाव सार्भे खालामनायखौ आरो दोनथ'लायबाय बेखिनियावनो ओमफ्राय आरोबाव जोंनाथ' सार्भेयाथ' जोबाखै दंबाय दं नालाय 18 तारिखसिम सार्भे सोलिबाय थागोन ओंखायनो आङो दिनैनिबो नैबे गोदान भिडिअआवहाय आं बयखौबो नैबे गोजोन मोनाबिलिनि बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै दिनैनि नैबे आंनि गोदान भिडिअखौहाय आङो नैबेखिनियाव दोनथ'बाय आरो आङो गाबोन समफोर आरोबाव लोगो मोनसिगोनलाय अके बिदिब्ला बाय